खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जों रायज्लायगोन ओरैबायदि सासे उन्दै गथ' 8 बैसोनि गथ' जाय गथ'आ साथाम सिरियेल मार्डार खालामदोंमोन। जाय गथ'आ गथ' उन्दैफोरखौ ओरैबायदि अयथासार खालाम बुथारदोंमोन जायखौ खोमाफोरखौ बिसिना होयोमोन, मेगनफोरखौ थुफ्लंना होयोमोन, खुगाफोरखौ बिसिना होयोमोन। बेफोरबायदि अयथासार खालामनानै गथ' उन्दैफोरखौ गावनिख्रुइ उन्दैफोरखौ बियो बुथारदोंमोन। आरो बिखौ माबोरै हमखो, मानो बियो बुथारोमोन, बे गासै बाथ्राखौ जोङो भिडिअआव डिटेल्सै मिथिगोन। आरो बेनि सिगां नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनानै हो आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नाइनटिन 98 बिहारनि मुजफ्फरपुर होननाय थाइसे जायगायाव खोब गोरिब नखराव सासे गथ' जोनोम मोन्दोंमोन आरो बै गथ'नि मुङानो जाबाय अमरजित सादा। नोंथांमोना नायनानै ला बे गथ'खौ, आरो बे गथ'खौ बिराद अनथावथाव होननानै मोजां होननानै नोंथांमोना साननानै लानाङा। बे गथ'आ साथाम मार्डार खालामदोंमोन। थौदो फार्स्ट मार्डारखौ माबोरै खालामदोंमोन बेखौनो जोङो मिथिनानै लानि। इखालि न'आव बे गथ'आ अब्ला 8 बैसोनिमोन आरो 8 बैसोनि जानायखाय एसे मिथिनायबो जाबायमोन होननानै बिमा बिफाया गावसानिनो 6 मासल' जानाय उन्दैथार बिनानावखौ बेजों दोननानै बिमाजों बिफाजों गुबुन जायगायाव खामानि मावनो होननानै ओंखारलाङो। आरो जि बिमा बिफाया बै न'निफ्राय ओंखारलाङो लोगो लोगो बै गथ'आ निजिनिनो बिनानावखौ एदाव खनसे मेगनाव थुना होलाय, खनसे खुगायाव गोन्ना इहालागि आसिखौ सोना होलाय। बेफोरबायदि अयथासार खालाम बै गथ'आ जेसांनो गाबो बेसांनो बै अमरजित सादाया खुसि मोनो, रंजानाय मोनो। आरो बिदि खालाम बियो दसे उनाव बै गथ'खौ गोन्नायाव सेथेनानै बुथारो। बुथारनायनि उनाव बियो बै गथ'खौ हाग्रा बारियाव लाना थांनानै एसे हाखर जावना बै हाखराव बै गथ'खौ दोननानै एसे हा आरो गोबां हाग्राफोर लाबोनानै बै सायाव खोबनानै फबना दोनो। जेब्ला मोनायाव बिमा आरो बिफाया गिदिंनानै फैयो खामानिनिफ्राय, अब्ला बै बिमा बिफाया सोंबाय बिनानावा बोरै होननानै। नाथाय बै गथ'आ जेबो माथो होआ। आरो बिदि माथो होयैयाव बिफाया खननै सोबानानै होयो। आरो सोबानायनि उनाव बियो गाबै खोन्थायो जे आङो ओरै थोरै बिनानावखौ बुथारनानै बैयाव फबना दोनहैदो। जायगाखौबो खोन्थिहैयो। आरो खोन्थिनाय लोगो लोगो दा मा खालामनो बिमा बिफाया निजिनिनो फिसा, गुबुन मानसिफोरा मिथिबाथाय आरो बेखौ जेलाव लाना थांगोन बा पुलिस केस जागोन। बिनि थाखाय बै न'खरा आरो लोगोसे खाथि खालानि जि गावसानिनो भागि गुस्थिमोन, बै भागि गुस्थिफोरा लोगो नांनानै बे बाथ्राखौ गादबनानै दोनो, रावनिबो सिगाङाव खिन्थाया। आरो बै हिन्जावसा गथ'खौ हारसिंनो हराव उन्दुनायाव थैदो होननानै गासै रायजोफोरनो खिन्थानानै बे केसखौ बिथांमोना रावनोबो जनाया। बिनि उनाव दा बै अमरजित सादाया मा जादों, बिहा गोसो सिङाव अलरेडि मोनसे मार्डार खालामखांबाय। गतिके बियो नेक्स्ट सिकाराव बियो ओंखारहांदो दा। आरो नेक्स्ट सिकारा सोर जागोन बेखौबो नोंथांमोना नायनानै ला। गावसानिनो सासे गावनि बिदायानो जागोन 6 मास गेदेर। आरो बै बिदाजों बिसोरो गेलेनो थांदोंमोन। आरो बै गेलेनो थांनायाव बै बिदाखौ माबा मोनसे नांलायलायनाय जानानै अन्थाइ थरसे लाबोनानै बै बिदाखौ हायाव खोलैना लानानै बै अन्थाइजों देग्लि बियो बुथारो। आरो बिखौ बुथारखांनायनि उनाव बिमा बिफाया जोबोद बिथांमोननाव निमाहा बियो। आरो लोगोसे गोबां जि हागो, गोबां माने गोरिब मानसिखा मा आरो गोबां होबावनो, थेवबो एसेबां रां होनानै
बिसोरखौ बुजायो जे गथ'आ थांबायानो बेथ' आरो फैफिनला नाथाय जोंहानि गथ'आ दा दोङो थांनानै बेखौ आरो पुलिसनाव होनानै जोंहानि न'खरखौ धंस' खालामनाङा नोंथांनो आङो एसेबां रां हरगोन आं माने जिखिनि हायो नोंथांमोना बे केसखौ रावनोबो खोन्थानाङा आरो बिदिनो बे केसखौबो लाखुमाना दोननाय जायो आरो लाखुमाना दोननानै बै अमरजितआ बै केसनि उनाव आरोबाव मोनसे केस जाबावो आरो बै केसाव बियो थांनानै हमजाहैयो दा बै 3rd नम्बर केसा मा बेखौ नोंथांमोना मिथिनानै ला 3rd नम्बर केसा ओरैबायदि जाहैयो बियो सानसे लामा लामा ओरैनो थाबायथिंबाय दंमोन आरो थाबायथिंबाय थानायावनो न'खरसे मानसिया बेखौ लेंहरनानै बुङो जे जोंहानि गथ'खौ नायथ' बियो गोदो काट दंमोन ना माने काटनि बिसना दिरुं बोनाय बेफोरबायदि बिसनायाव बियो गथ'आ उन्दुनानै दंमोन आरो बिमाया बै अमरजितखौ खाथियाव दोननानै गावआ एसे गोजानाव माइ लामनानै दोन्दोंमोन जाहैबाय आरो बै माइ लामना दोननायखौ एसे एरना हैनो होननानै बियो बै अमरजित सादाखौ बै जायगायाव दोननानै गावआ थाङो आरो बै थांनायावनो बै अमरजितआ बिखौ गोदनायालागै आसि सोना होलाय आरो लोगोसे मेगनाव थुना होलाय सेम गावनि बिनानावखौ जेरै खालामदोंमोन बिदिनो खालामनानै दसे उनाव बै गथ'खौ गोदनायाव सेथेनानै बुथारो आरो बुथारनानै बियो बै जायगानिफ्राय थाबाय गुबुन जायगायाव ओंखारलाङो गेलेनो आरो जेब्ला बिमाया गिदिंना फैना नुफैबा बै फिसाजोआ बेयाव थैनानै दङ आरो बै थैनानै थानाय नुनानै बै हिन्जावा जोबोद होख्रावबाय खाथि खालानि सुबुंफोरखौ लेंहरबाय आरो लेंहरनानै दसे उनाव सोरबा पुलिसनोबो खबर हरो आरो पुलिसा बै जायगायाव मोनफैयो मानसिफोरा बुङोना जे 100टा मोसौ जायोबाथाय मोसायाबो सानसे थैनांगोन होननानै आरो थिग बिदिनो बै अमरजितजोंबो जायो आरो दसे उनाव पुलिस मोनफैयो बै जायगायाव आरो पुलिस मोनफैनानै बै गथ'खौ नायनानै सिगांथ' पुलिसफोरा फोथायाखैमोन जे बे एमान उन्दै गथ'आ बेफोरबायदि खामानि मावनो हागौ होननानै नाथाय सासे सानै इदि गोबां मानसिफोरानो बै अमरजितनि बिसय बुंनायाव पुलिसफोरा सन्देह खालामनानै बै अमरजितखौ एरेस्ट खालामना लांनानै बिनाव सोंहैयो जे नों माबोरै मार्डार खालामदो सिगांबो सोरखौबा मार्डार खालामदो नामा आरो बिदि बुंनायाव बै अमरजितआ मा बुङो नोंथांमोना खोनानै मिनिनोबो ओंखारगोन आरो दुखुबो मोनगोन बे गथ'आ बुङो जे आंनो बिस्कुट पेकेटसे बायनानै हो अब्लासो आङो नोंसोरनो गासै बाथ्राखौबो खोन्थागोन बिदि बुंनायाव पुलिसफोरा बिस्कुट पेकेटसे लाबोनानै होयो आरो फार्स्ट मार्डारखौ नोङो माबोरै खालामदोंमोन बेखौ सोङो अब्ला बियो फार्स्ट बिस्कुटखौ जाहोलां आरो फार्स्ट मार्डारखौ माबोरै खालामदोंमोन बेखौ पुलिसनो खोन्थाहोलाङो आरो बिदि खोन्था जेब्ला फार्स्ट मार्डारा जोब्बाय बिनि उनाव पुलिसा आरो लासैनो सोंबाय बिनि उनाव आरो नोङो सोरखौबा बेफोरबायदि बुथारबावदोंमोन नामा बिदि बुंनायाव बै गथ'आ अमरजित सादाया बुङो जे आंनो अब्ला आरोबाव पेकेटसे बिस्कुट होफैनांगोन आरो बिदि बुंनायाव पुलिसा आरोबाव पेकेटसे बिस्कुट होफैयो बिनो आरो बिनि उनाव बियो सेकेन्ड मार्डारनि केसखौ बियो खिन्थाजोबना लानानै बिनि उनाव बिस्कुट जाहोलाङो मिनिहोलांबाय थायो आरो नोंथांमोना साननो हागौ बिराद गेदेर गथ' 9 बैसोनिल' गथ' बियो जेबो बुजिनायानो जायाखै नाथाय बिहा मोनसे डेन्जार माने बेराम मोनसे बिफोरो आरो बै बेरामा ओरैबायदि जाहैबाय बियो मानसिफोरखौ माने गावनिख्रुइ उन्दै बा गावा बोलो हानाय दा गेदेरखौथ' हाखायाना बियो बिनि थाखायनो बियो उन्दैखौ बियो सिकार हिसाबै लायो आरो बिखौ खस्थ' होनानै मोजां मोनो आरो बिदिनो बियो मोनसेयैनो गासै डिटेल्सखौ खोन्थाजोबो पुलिसनि सिगाङाव आरो बै पुलिसा जेब्ला बिखौ आदालताव लाङो आदालतावथ' नोंथांमोना मिथिगौ जोंनि इन्डियानि जे रुल्स हिसाबै 18 बैसो जायागौमानि जेबो केस जाया बिनि थाखायनो बिखौ चाइल्ड केयार मोनसे NGOआव दोनहरो आरो दोनहरनायनि उनाव बे जि बे केसा गासै बुहुमावनो जोंनि इन्डियायावल' नङा गासै वर्ल्डनि हादोरफोरानो टेनसनाव गोलैदोंमोन मानोना सासे एमान उन्दै गथ' बिहा जुदि बेफोरबायदि
माने गोसोआ इमान डेन्जार जानो हागौबा आरो बेफोरबायदि सब जायगायावबो बेफोरबायदि गथ' जोनोम मोनोबाथाय बिराद गेदेर बाथ्रा जागोन। बिनि थाखायनो जोंनि समाजाव किसुमान माने एनजिअ खुलिनांगोन जायनि थ्रुयै न'खरफोरा माबोरै जानांगोन फिसालाफोरनि सिगाङाव बा निजेनि जि फिसा फिसौफोरनि सिगाङाव माबायदि बाथ्रा रायज्लायनांगो माबायदि बाथ्रा रायज्लायनाङा बेफोरखौनो ट्रेनिं होनो थाखाय गोबां एनजिअ खुलिनानै होदोंमोन आरो बिथांमोना गामि गामि थांनानै गथ'फोरखौ सोलोंहोयोमोन मा मावनांगो मा मावनाङा मायो मोजां मायो गाज्रि आरो बिदिनो थिग जि बिमा बिफा पेरेन्टसफोरखौबो बेफोरबायदि गोदो ट्रेनिं होदोंमोन। आरो बे गासै जाथाया हमजायो 2008आव आरो 2008आव बै लास्ट मार्डार खालामनायाव बे गथ'आ हमजायो आरो अब्ला बेनि बैसोआ अनलि 8 बोसोरमोन 8-9नि गेजेरावमोन। दा नोंथांमोना बेफोरबायदि गथ'नि सायाव मा सानो बेखौ नोंथांमोना कमेन्ट्स बक्सआव लिरहरबानो जाबाय। आरो नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअ नायनानै जुदि मोजां मोनमारोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि आनकमन भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।